Guys, welcome to my YouTube channel. साफ्रोमबो रायजो राजाखौ आंनि बे YouTube चेनेलाव आङो सिगांग्रो फरायबाय लोगोफोर आङो दा आलासि जाफैदों नोंसोरनो आं बे भिडिअनि गेजेरजों देखायलांबाय थागोन लोगोफोर आलासि जाफैदों मा मोनजायो मोनलोङो निउ इयारनि 2023 जोबनोसै ना दिनै आरो गाबोननिफ्राय 1 तारिख बेखौ आङो दा बे भिडिअनि गेजेरजों देखायनोसै आलासि जाफैदों लोगोफोर मा मोनजायो दासो जिरायफैजेनदों फैनानै लोगोफोर नायलांबाय थादो सेंग्रा गिदिर जाथारबायब्रा नोंना मा नाममोनलाय नोंना मा नाममोनलाय डेन्स खालामगासिनो मोजाङै मोसाथार दे माथो मेथाइखौबो जादो मेथाइखौबो फारसेजों ओमफ्राय मोसादो दे मोसादो एक्टिंखौ नायदो बेनि एक्टिंखौ हाथाया बोरै हाथाया What is your name? What? 100,000. Nama nोंना नामानो 100,000 नामा नुदों खोनासंदो बेनि नामा जाबाय 100,000 नो ओइ 100,000 मा गेलेदों ओमफ्राय मा बेलाय मा जिनिस बियो दाबो मेथाइ आंबो जानो हट आंबो जानोसै देलाय मोसानायलाय बेहाय नोंसोर रोंखायोना सानैबो माथो नाब्लाबा नोंसालाय मबाइलाव नुलाय मा होनदों लाजिथारलालै बे आलासिखौ आंखौ लाजिथारला बे खुदिया नुदों एक्टिंआ गोगोमसो बेना एक्टिं नुदों नों बबे नायलाय नै हाथाया बेना हाथायानो गैला मा जाबावनांगौलै हाथायानो गैला नै मा जाया हाथाया फैगासिनो बिदिनो नोंना मा नाम खिन्थाद' मा नाम नोंना दिस्ट्रि ओमफ्राय बेलाय मा जिनिसथो बैयो नों मा खालामदों नायदो नै लोगोफोर उन्दैफ्रा मालाय दा गेलेगासिनो नै बिल्डिं बानायदों बिल्डिं साहा मोनलोंसै साहा लोंनोसै लोगोफोर आलासि जानायाव नायदो सानोखौ बिसिनाव दोनथ'बाय आं साहा लोंनोसै लोगोफोर दा आलासि जाफैनायाव प्रथमबार साहाखौ मोनलोंग्रोबाय नायदो स्पेसियेल साहा फुदुंनाय जादों जोबोद मोजां गोथाव नै लोगोफोर उन्दैफ्रा बिल्डिं बानायदों सोर बायनानै लाबोआ बेखौ बिथांमोननि मानो सिफायखो बानायनायखौ रबार्ट नों रबार्टसो बिदि बानायदो दे बिराद दुगाखा बियो एक्टिं हाथारासो माथो दे बुंदो फैद' उन्दैनि एक्टिंखौ नायलाय बे उन्दैनि एक्टिंआ मिनिथाव खालामनो रोंगौ बेयो नायदो हाथाया मा जाजोबखो हाथायानो गैला नै मारै जाबावनांगौ हाथाया होनलाय हाथाया बोरै हाथाया बोरै 20 थाखा हाथाया 20 थाखा हाथाया गथ'आ बिराद एक्टिं गोरों बियो नायदो लोगोफोर नायलाय दुस्थुबो एक्टिंआव साफा हाथाया गैला हाथाया नै गोजौना माबा जाजोब्बाय मगा जाजोब्बाय नोंना हाथाया बेदरखौ माजों अरनांगौ नोङो बेदरखौ देनां
बेदरखौ देखायलाय बोरै गैला mana sifayo दस हाजार नांगौ दा हेलमेट गानाब्लाबो आरो जौ लोंब्लाबो निउ इयारनि लामा लामा सिकिं जोबना आरो जौ लोंनानै सालायलाबायो मानसिफ्रा ओइ मा नांगौ होनदों खेमसि नायदो नैबे माबा बिफैदों मा बिदों खिन्थादो सैमाया मा जाखो बेलाय मा जाखो बे मा जाखो गिलायलांलै सैमाया आथा खिथाथार बियो नायलाय आथा खिथाथार मेथाइ बिनानै जाखांबावबाय सिथाबो मानसिजों फैनानै बेबादि सैमाखौ नुफेराखैलां मानसिनि आथिङाव माबानानै गाबथाबना सोलाबो आथिं दे आथिं हर आथिं हेन्सेट दे सोरखौ देलायहोयो खिन्थाद' सोरखौ आंखौ देलायहोनो रोंगोन ना रोङा मा नाम मोनलाय नोंना खिन्थाद' बावबायलां बबे क्लासाव फरायो बबेहाय हाबो ख थाखोआव गामियाव ना क'क्राझाराव गामियावसो दे नायलाय सैमाया माबायदि आथिङाव होनानै जुथा माबायाव आथिं होनानै थायो फाग्ला सैमा गारदु आथिं गारदु होदो आया मा फाव जाखो बिलाय सैमानि आथिङालाय बहाय थायो जुथायावसो थायो सोरबाथ' गिनानै मा जागोन नायदो नै सैमाया आलदा रोखोमनि सैमालै बियो गारदु मार लानाय सैमा गारदु हगारलायबावा मासि बाहादुरि माथो दे खाथियाव फै ओरै खाथियाव फैदो मारै मोसानो रोङो दे देखायथार जोबोद मोजां नायदो लोगोफोर नानिनि मोसानाया माथो खाथियाव दाव बोरै देदो मोसाबाय था नामखौ खिन्थादो नोंनि नामखौ ओमफ्राय मोसानायखौबो सोलोंबाय मोसानायखौबो ना बेबो मोसासो ओमफ्राय दा एसे मोसादो दे भिडिअ'आव बयबो नुनायनि माथो हायदेमलाय हुइदेमलाय मोसाथारदो बागुरुम्बाबो मोसादो मारै मोसानो रोंगौ नों देखायजोबथारदो दे बे भिडिअ'जों नुबाय लोगोफोर मोसानायखौ जोबोर मोजां मोसानो रोंगौ बिसोरो मिउजिक गैया नाथाय मिउजिक दामाखै ओरैनो मोसाहोदों आरो सासेयाबो मोसासिगोन नैबेबो दे मोसादो दे मोसादो बिसोरो मोसागोन देनां देरबा एसे नायदो लोगोफोर नोंसोरबो नायदो सोलोंगासिनो बिसोरो मोसानो नोङो लेखा फरायनानै मा जागोन बुंखादो मा साख्रिखौ लागोन नोङो डाक्टार इन्जिनियार मास्टार पुलिस आर्मि माखौ लायो बे मास्टार लानोनो नोंहालाय नोंहा माबे साख्रिखौलाय पुलिसखौ
डक्टर हाथाया ओमफ्राय नोंना मानि बिदि जाखो हाथाया बोलै होनदो हाथाया नै बेना दासो बायदों बायनानै रज'दों हि होनलाय Mana gila. रज'गासिनो नै उन्दैफ्रा गोदै बारा जानायनि थाखाय बेबायदि जायो हे Uya. अ मावजि मावजिया थाथोंलै एन्जर जायो एन्जर जायो मावजिया ना जायो खिन्थाद' एन्जर ओमफ्राय दाउसा फिसा सैमाया सौनाव अरो सैमायालाय सौनाव अरो अरनानै सैमाया खिथुखौ फैया सैमा अरनायाव ओरै बेयाव मोदोमखौनो ओमफ्राय बोरमायालाय अरोना सौवो खिन्था नोङो बोरमाया अरो खियो एम्बु देलाय एम्बु बारलाय दे माया बारबोथार सानैबो बारबोथार नोंबो बारदो दे बारबोथार एम्बु बारनाया जाबाय नै बेबो एम्बु बारसिगोन बारदो दे बेनाथ' बारनाया हौवा नालाय जोबोद स्पिडै बारो आरो नैबेबो दे खालामथार